खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन मोनाबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर, जों दिनै बे भिडिअनि गेजेरजों मिन्थिना लागोन 2026 मायथाइनि 3 मार्चआव नांनो गोनां चन्द्र ग्रहनि सोमोन्दै। बे ग्रहआ बबे बबेयाव नांनाय जागोन आरो बे ग्रहनि समाव मा खालामोब्ला मोजां आरो माखौ खालामिया मोजां। बे ग्रहनि समाव जाय गोर्बोआव थानाय आइजो आरो नर्मेल सुबुंफोरा माबायदि सांग्रां थानाया मोजां, बेफोरनि सोमोन्दै जों दिनै बे भिडिअनि गेजेरजों सुंद'यैब्लाबो सावरायनो थांगासिनो। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासै नायजोबलांनाया मोजां आरो सोरबाफोर बेफोरनि सोमोन्दै मिथिनो गोसो गैयाब्ला भिडिअखौ स्किप खालामनो हागोन। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बेनि सोमोन्दै बा बेखौ लानानै नेगेटिभ कमेन्ट हरनांगौनि जेबो खोथा गैया। नोंथांमोना भिडिअखौ नायनो गोसो गैयाब्ला स्किप खालामना गालांनो हागोन। लोगोफोर, बे खेबाव फागुन दाननि पुर्णिमा तिथियाव अदेबानि 2026 मायथाइनि 3 मार्चआव चन्द्र ग्रहआ नांनो थांगासिनो। जेब्ला पृथिबि, अखाफोर आरो सान जयै लोगो मोनलायना पृथिबिनि सायाया अखाफोराव गोग्लैयो, अब्ला बेखौ चन्द्र ग्रहन होनना बुंनाय जायो। जायनि जाहोनाव अखाफोर यानि चन्द्रमायाव साननि जोंखांनाया डाइरेक्टयै नांहैनाय जाया, जायनि थाखाय अखाफोरखौ एसे जारें महरनि नुनो मोननाय जायो होनना मिथिनाय जायो। आरो बेखौ गोरलै रावाव ब्लाडमुन मुंजोंबो मोननाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला 3 मार्च 2026 नि चन्द्र ग्रहणा भारतआव बेलासिनि 3:20 जागायनानै 6:46 जोबहैगोन होनना मोननाय जादों। सरासनस्रायै बे समखिनियाव चन्द्र ग्रहणा भारतआव गोग्लैनाय जागोननो। बे चन्द्र ग्रहणाव सिंह राशिया पुर्ब फागुन नक्षत्रआव गोग्लैनाय जागोन होनना मिथिनाय जादों, जायनि थाखाय बे ग्रहनि आसोरा सिंह राशिफोरनियाव बांसिनै नांनाय जागोननो। बे चन्द्र ग्रहनि समाव जायफोरा गोर्बोआव थानाय अथवा प्रेगनेन्ट बिसोरखौ सांग्रां थानाया मोजां होनना बुंनाय जादों। माबायदि सांग्रां थानाया मोजां होनोब्ला, बे समखिनियाव जायफोरा प्रेगनेन्ट बिथांमोना न'निफ्राय बायजोआव ओंखारनाया मोजां नङा। सेथियाव, बे ग्रहनि समाव गोबौ एबा जं थानाय मुवा बेसाद जेरै खेमसि, सेखा, बिजि, जायखिजाया बौग्रा मुवानिफ्राय गोजानाव थानाया मोजां। नैथियाव, बे ग्रहनि समाव आरामै जिरायना थानाया गोनांथि होनना बुंनाय जादों। थामथियाव, बे चन्द्र ग्रहनि समाव संनाय खावनाय एबा जानायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। ब्रैथियाव, ग्रहणा जोबनायनि उनाव दुगैखांना गोथार सि गाननाया मोजां होनना बुंनाय जादों। बाथियाव, जों बे नांनाय ग्रहणखौ खुला मेगनजों नायनाया मोजां नङा। दथियाव, धार्मिक सानथौजों बे समाव मन्दिरफोराव फुजा पाठ खालामालासै गोर्बोजों इसोरखौ गोसोखांहरनाया सबसे श्रेष्ठ होनना बुंनाय जादों। स्निथियाव, बस्तु टिप्सनि बायदिब्ला बायफ्लेनाय इसोरनि मुर्ति आरो गाज्रि जानाय घड़ी आरो रानफ्लेना थानाय बिलाइ गोरानफोरखौ गारहरनाया मोजां होनना बुंनाय जादों। बे चन्द्र ग्रहण नांनायखौ भारतआव 20 मिनिटसोल' नुनो मोननाय जागोन होनना बुंनाय जादों। आरो बेजों लोगोसे बै दिनखालि हलि यानि गाब फुनलायनाय फोरबोआबो गोग्लैनाय जादों। बेनिखायनो बै सानखालि हलिनि खुसिजों लोगोसे चन्द्र ग्रहणनि नियमखौबो फालिलांनाया जोंनि थाखाय मोजां। सरासनस्रायै बैज्ञानिक नुथायजों चन्द्र ग्रहणा मोनसे नर्मेल नुथाय, जायजों सावस्रिया जेबो सोमोन्दो गैया। नाथाय जायफोरा पारम्परिक यानि धार्मिक सानथौखौ फोथायो बिथांमोना बे नियमफोरखौ फालिलांनाय जायो। बेखायनो नोंथांमोनाबो बे चन्द्र ग्रहणखौ गोसोआव मानिनाय दंब्ला बेफोर गोजौआव बुंबोनाय सांग्रांथिखौ लाखिनाया मोजां। आरो जायफोरा बेनि सायाव फोथायनाय गैया बिथांमोननि थाखाय जेबो नङा। बुंनाय जायोदि बे चन्द्र ग्रहआ पारम्परिक नोजोरजों नायोब्ला एसे गिथावना। जायफोरा तन्त्र बिद्यायाव स्मार्ट बिथांमोननि थाखाय बे ग्रहआ जोबोर खामानि होनाय जायो होनना बुंनाय जादों। जेरै सोरबा सुबुंफोरा गोदान न' खानो सान्दों बा मोजां मायबा मोनसे खामानि मावनो बिथांखि लादों, बिथांमोना सांग्रां थानांगौ आरोना। मानो होनोबा खायसे जादु टना गोरों सुबुंफोरा गुबुननि मोजांखौ नायनो हायाब्ला बे समाव बे खामानियाव हेंथा होनायाव जोबोर गोरलै जायोनो। गोबां ज्योतिषिफोरा बुंनाय जादों दि 60-80 बोसोर बेफोरबायदिनि सिगाङावबो बे चन्द्र ग्रहआ हलिनि दिनाव गोग्लैनाय जायाखैमोननो आरोना। नाथाय बे 2026 बोसोरनि चन्द्र ग्रहणा बे हलि फोरबोजों गोलैफानायनि थाखाय जोंनि थाखाय एसे सांग्रांथिखौ फोरमायथिनाय जादों होनना बुंनाय जादों। बे ग्रहणनि प्रभाबा प्रेगनेन्ट आइजोफोरनि थाखायल' नङा, हाबा जानाय हौवा हिन्जाव, सेंग्रा सिख्ला, गथ' गथाय बयनिबो थाखाय सांग्रांथिखौ बुंथिनाय जादों।
बे बिथिङाव बांद्राय आनकेयारलेस जानो नाङा मानो होनोब्ला जेसेबांनो सांग्रांथि थागोन एसेबांनो जोंनि थाखाय मोजां। लोगोफोर नोंथांमोना 3 मार्च 2026 मायथाइयाव नांनाय बे चन्द्र ग्रहनि सोमोन्दै गोबांफोरा मिन्थिखानाय जादों आरो गोबांफोरा मिन्थिखानाय जायाखैबो जानो हागौ। बेनि गेजेराव जायफोरा मिथिनाय मिथियै बयबो भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननिसिम बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला बिथांमोना भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। आरो नोंथांमोना चन्द्र ग्रहनि सोमोन्दै बेसेबां फोथायो बेनि सोमोन्दै कमेन्ट बक्सआव फोरमायहरब्लानो जाबाय।